BPF हान्जाखौ सानफा एफा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खामानि मावनायखौ नुगासिनो दं। उल्था हान्जाफोरा BTCआव लोरबां जाबाय नामा? रायजो राजाखौ फिन BPFआव लोब फैनायखौ नुनो मोन्दों। दिनै BTCनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारीजों गासै 38 नखरफोरा आखाइ हमफैदों। (2025) मायथाइयाव BTCखौ BPFआ सालायफिनसिगोन नामा? दिनै 14 नं चिरां दुवार ब्लकनि सिङाव थानाय रुनिकाटा खान्थालमुरि गामिनि रायजो राजाफोरा खाम्फा बरगयारीजों लोगोआव। मख'नो गोनांदि 14 नं चिरां दुवार ब्लक समिस्टियाव BTRनि EM रनजित बसुमतारिया थासेयावबो UPPL हान्जाखौ नागारनायखौ नुनो मोनगासिनो दं। UPPL हान्जाया थारैनो 3 बोसोराव जेबो रायजोनि खामानि मावनो हायाखै नामा? बेयो सोंथि जाखांदों। बबे राजखान्थि हान्जाया 2024 मायथाइयाव गोहोआव थागोन बेखौ सम आरो रायजो राजायासो फोरमान होनो हागोन। दिनै UPPL सरकारनिफ्राय दिनै रुनिकाटा BCDCनि UPPL सापर्टारफोरा दिनै नोंथांजों आखाइ हमलायबाय सार, मा बुंगोन बे जागासिनो दङ। बयबो रायजो राजाफ्रा दा उपलब्धि खालामदों जे UPPLनि दारैहाय जेबो जौगानाय खामानि जानाय नङा आरो थांनाय 3 बोसोराव जेबो जामाराखिसै, फैगौ समावबो जानाय नङा बेखौ बयबो उपलब्धि खालामनानै BPF दोलोजोंनो खामानि मावनानै गावनि ओनसोलाव भबिष्यताव उन्नयन खालामनाय, गावनि न'खर सालायनाय, गावनि फिसाफोरनि फरायनाय दरायनाय बेफोरखौ थिग-थाक खालामनायनि बयहाबो मोनसे सिद्धान्त दङ, बयनिबो गोसोआव सिमां दङ। दा बेखौ जाफुंहोनो थाखाय BPFआव जइन जादों। दा साबैसे मानसिया जइन जादों? ओरैनो फिसा गामिसो हल बिसोरो फैदों। गार्जेनफोरखौल' जइन जादों आरो बिसोरनि न'खराव जि 3 बा 4 मानसिफोर दङ बिसोरो गार्जेना जाबाय नालाय बिसोरो गासिबो जाजोब्बाय होननानै हमनानै लानाय। बेखौ फुब खान्थालमुरि होनना बुङो। बे खान्थालमुरिनि ओरैनो फिसाथार गामि, आदिबासि गामि आरो बर' न'खरब्रै न'खरबा दङ, बिसोर गासिबो जयैनो फैबाय। सार, EM रनजित बसुमतारिया नोंथांखौ 17 बोसोराव खामायनाय थाखाखौ जमायनानै संसार जानो सोलोंदों होननानै बुंदों सार, बेनि बेलायाव मा बुंगोन सार? बेफोरखौलाय माथो बुंलायलायनो, सोरबाया माबा मोनसे बुंब्ला आरोबाव बेनि उल्था माबा मोनसे बुंनांगौ होननानै आं साना। बिथाङा गावनि बिबेकजों बुंदों, गतिके बेखौ बुंनानैनो आंखौ माबा मोनसे बुंनो निस्सय इसारा होदों। गतिके मोजां साजेसन होनायनि थाखाय थेंक इउ। डिजिटेल बड' निउजनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउज। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज।